खोमलावलै जेबो नुवा मा नुवा थैखोसो ना माखोसो ब्रांलाय खाथियावलाय सोरबाफोर दंना गैयाब्रा नारजि बिदां औ बुं थैखोसो ना माखोसो ब्रा जोंलाय मेव थां खेवनानै थांजिया होद माखा आथिंबो खाजोबनानै दोनखोब्रा जोंनिखौलाय नोंसो नोंनि मोदोमखौ मा दादेरनायमोनब्रा मानसियालाय मा डिजाइननिब्रा नोंलाय थफिराम जोंखौ माबार बे जायगानिफ्राय थांनो हो जेसेबां हायो एसेबां थाब नारजि बिदां गावखौनो एमएलए बायदि मोनना लाबावदों नामा नों थफिरामनि आदायावसो दंफैयो मिथिबाय थफिरामनि फानजारियावसो जोबनानै दोनदों नोंखौ जब्बारा दादागिरि नङा बेफोरबायदि खामानि मावनायखौ नों बिराद मोजां जानाय बायदि मोनदों नामा थफिराम बेफोर आयेननि बेरेखा हाबा मावनायसो नारजि बिदां आयेनखौ एसेबां अननाय दङब्ला आयेननि खोथाखौ मानि मानोना जोंनो आयेनखौ दागोन फाल्थुनि खोथा नङा मिथिबाय नारजि बिदां नोंनि नोमाया जोंनि पार्टियाव हाबागौमानि अपोजिशन पार्टी जानानै गसंथेबाय थायोब्ला नोंनि आथिङा जोंनि आखाइ मुथायावसो थागोन मिथिबाय नारजि बिदां नोंसोर हारिनि बेरेखा हाबा मावग्रा जोंहानि आइया नोंनि पार्टियाव मानो हाबफैनो हो बर' हारिनि जानानै बर' हारिनि खोथा साना नोंसोर गावनि उदैनिल' खोथा सानो आंनि आइया मालाबाबो दाहाबथों नांगौबा आंनि जिउखौनो फोजोबस्रां नों थफिराम नारजि बुदां मानो बिदि बुङो नों लाब लक्सननि खोथाखौ मानो साना नों लक्सननि खोथाखौ साननाङा लाबनि खोथाखौ सान जोंनि पार्टियाव हाबोबा नोंसोरनि आइया लाबानो लाब मिथिबाय नोंसोरनि बायदि लुगैनायाव आं खुदैसो गारलायो मिथिबाय सासे बर' मानसि जानानै बेबायदि लुगैनो लाजिया हारिनि खोथाखौ सान मिथिबाय नोंजों रायलायबाय थाबा जानाय नङा सिद्दा नोंसोरनि नोमाजों रायलायनोसै हेलौ खुलुमबाय एमएलए नोंथां हेलौ एमएलए नोंथां माबोरै दं आं मोजाङैनो दङ नोंलाय सोर जाखो एबार गाज्रि जासिगोन मिथिबाय डाइरेक्ट पइन्टआव फैदो नोंसालाया आंनि फानजारियाव दं बेबायदि फालतु खोथा बुंहरनो आंनि फिसालाया मैया हराव माबा मोनसे इम्पर्टेन्ट खामानियाव थांदों मिथिबाय फोथायाबा थानो नै नायनोबा नोंसालाखौ रायलाय नारजि बुदां आयै बिसोरो मा बुङो जेबो लानाङा आं जियानो जायाथों मानो बिसोरनि खोथाखौ फंसेबो मानिनाङा आयै नारजि फिसा जाबायना एमएलए नोंथां नोंनि फिसालाया आंनि फानजारियावसो दं जों दा जेरै गोसो एरैनो खालामनो हायो मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ आंनि फिसालाखौ जेबो खालामनाङा नोंसोर जि नांगौ बेखौनो हैगोन आं जागोन जोंनि बुंनाय बायदिल' माव मा मावनांगौ बुं थेवबो आंनि फिसाखौ जेबो दा खालाम खालि नोंनि पार्टिखौ गारनानै जोंनि पार्टियाव हाबफैनांगौ जोंनि पार्टियाव हाबफैनांगौ आरो अपोजिसन जानानै गेलेनायखौ बाद होनांगौ मिथिबाय आंनि फिसालाखौ हेगारमारगोनथ' हेगारगोन बेनि बे थफिरामनि समाय खोथा होनाय मिथिबाय दे आं नोंसोरनि पार्टियाव हाबगोन अन्नानै आंनि फिसाला नारजिखौल' हेगार जागोन बिदिबालाय थाबैनो जोंनि अफिसाव नुजाफै नोंथाङा आरो साइन खालामफै आं थांगासिनो हाजारखि एमएलए जाया मानो प्राइम मिनिस्टार जाया मानो बिमाया बिमाखा नङा होमबा नारजि बुदां नोंसोरनि बिमाया जोंनि पार्टियाव हाबफैसिगोन थफिराम नोंसोर जि सानदों बेखौ आं मालाबाबो जाफुंनो होआ माथो नोंनि गियानखौ खोनासंनो टाइम गैला आंहा रायजोफोर खोनासंलाय एसे आंथिं खोनासंलाय आबालाय खिनोबो ओंखारदों हासुनोबो ओंखारदों ओंखाम ओंख्रिबो उखैदोंलाय अमार जा नोम्पानि हटेलाव फैयाखै मिथिबाय नों जि लुगैयो बेखौनो खालामनो ओमफ्राय एसेबां खस्थ' सियाराव बेबायदि खानानै दोनबाय थासै नामाब्रा जोंखौलाय खिनो होआ हासुनो होआ बेयावनो हासुलाजोबगोन खिलाजोबगोन लांग्रा जोंबा हादसोथा किडनेप खालामजानो लुगैग्रा मानसियानो बिदि जाबाय किडनेप खालामजानो लुगैदों नालाय सिरि था बेनो किडनेप खालामनाया मिथिबाय मेव बिसोर सानैखौ मोजाङै नोजोर हो मिथिबाय आं फैथ'बाय सेंग्रा फै नोंबो आंजों बोरै मोनदों अमा राजा किडनेप खालामजानो लुगैग्रा नोंलाय बोरै मोनदों बेबायदिनो आंबो मोनदोंब्रा सोंलाय बावफिनगोन आंनाव दाद आच्छा अमा राजा खोनासंलाय खोनासंनो हानाय गोहो गैला आंनाव आं खिनो ओंखारदों आं अमा राजा खोनासं आं बिराद खिनो ओंखारजोबदोंलै प्लिज आंखौ खिनो दोनलांना नांगौबा बेयावनो खि बेयावनो हासु थेवबो हेगारना होनाय जानाय नङा खोनासंलाय नोंथ' बिराद टेलेन्टेड सिख्ला बिदि टेलेन्टेड सिख्लायानो बेफोरबायदि मालायनि सिङाव मानो खामानि मावदों नोंलाय नों नोंनि रोंगौथिजों नोंनि मोजां लामा नागिरना लानो हाया बेफोरबायदि गाज्रि खामानियाव मानो इनभल्भ जादों नोङो सिरि था नोङो आंखौ जेबो बोसोन होनो नाङा नोंसोरबायदि गोरों मानसिफोरा नंखायनि मानसिफोरनि खोथा लानानै मानो गोजावलाबायदों हा नारजि बिदां गियान होनायखौ बाद होलै आं खिनो ओंखारसोबाय खर' गरम खोनासं होनदों नारजि बिदां नोंनि गियान जारिनायखौ खोनासं गोसो गैथ'आ आरो आं मेलेम गरम खोनासंग्रोलाय खिनो ओंखारबाय हासुनो ओंखारबायलै नारजि बुदांलै आइलै आफालै सोमसैलै हांग्रि मानदिलै मा एसे दावरावहाय दानो नोंनो खुगाखौ प्लास्टार मारिसिनानै दोनगोन मिथिबाय
जारौ माइनाव ददेरे अनसुलि अनजालि मानो इदिलै नों आंनि नामा मेव मेवसो मिथिबाय सिख्लायानोथ' मा डिजाइननिब्रा अमा राजा बेनो बे खानोसैथ' माबार माबा मोनसे खालामनो नाजानोसै मा खोथाखौनो खोनासङाब्रा नोंलाय अमा राजा आइ आं न'आव थाङालै न'आव नै सिख्ला नै नारजिब दा थांनो ओंखारलायबाय होनदों सोर थांनो ओंखारदों नै बे नारजिब दा थांनो ओंखारदों आं थांथ'लै आं नांगौबा थाबाय थागोन जायखिजाया खिनो जायगा हासुनो जायगाल' होबाय था आरोना न'आव थांबा दानो गथ' गथायसो बिजाबाय थागोन आङो जाबावगोनलै बे अमा राजाजों अमा राजाखौ सिख्लाखौ फटायनो खोन्थाबाय जालालै आंनो माबा मोनसे खालामनांसिगोन सिरि सिरि था सानैबो नङाबा खुगा मेगन गासिबो जोख्लोबनानै दोनगोन मा एसे खस्थ'ब्रा किडनेप खालामजानायाबा आयौ आं जुदि हांग्रि मोनदिया गथ' बियामोनब्ला आं नोंसोरसो किडनेप खालामजायामोनलै एसे खस्थ' जानो मोना लोंनो मोना खिनो मोना हासुनो मोना आयौ र' एबार आंबो किडनेप खालामगोन सोरखौ दुमफावखौ लोदो बुद्रांग्रा नोंखौ अमा बिना गाबख्रावबाय थागोनलै बे अमा राजा ना मा राजा मा एसे दावराव नोंलाय ओइ मेव मेव खिनो ओंखारदों हासुनो ओंखारदों होननानै दा बुं खैला दादेरनाय ना मानाय नोंनि सोलेरा हांगार लुफबनाय ना मानाय नोंनि महरा सानानै दिनै बबे रायजोथिं ओंखारग्रोखोब्रा बड'लेण्ड रायजोथिंसो ओंखारग्रोआखै बे जोंनि सानजाखौ गारनानै मेथाइखौ मोजाङानो खनो माथो नोंलाय आरो खनबावलाय थेंक इउ मेव मेव नै मेथाइखौबो रोङा आं दा मा खनो आङो नुजेननायखौबा मा होननानै खनो सिख्लाफोरखौ दोंसे गोसोखांबाय र' जाबाबो जायाबाबो हब्रालाबायनोसै आं नारजिखौ मोदै सिख्लासो लोगो मोनबाय नामाब्रा दे खनदो नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आं नोंनाव मादि मुहिनि दंथाय हरखाब माबा सोलायनो हमदों आंनाव माबा एसे आबिर सारफावखो मैसो बायदि हब्रानायखौनो हांसो बायदि गाब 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 होननायखौनो दाउखा बायदि काका होननायखौनो सिरि था नोङो बे बिराद मोजां मेथाइ खनदों मिथिबाय बोराय मोसानोबो होदोब्रा मोसानोबो रोंसोगारगौ बियो नंगौ नामा नों मोसानोबो रोंगौ रोंगौखौनो बुंना लानोसै नामा रोंगौ आं नाथाय आं नोंनि आखाइ आथिंखौ खेवनो हानाय नङा होमब्ला नों आंनि मोसानायखौ नुनाय नंला आं बिराद मोजां मोसायो होमबालाय थेंक इउ मेव मेव दे मोसादो नोंखौ आं खानानै दोनफिननांगौ जागोन नोंल' बैथिं मोखां जा होमबालाय नारजि दा महालांबे सिंगार जाखोलै नोंलाय सिरि था आं नोंनि आखाइ खेवना हानि जाबायना मोसादो नाच मेरे बुलबुल तुझे पैसा मिलेगा नोंसोर आंखौ थगा होबाय जोंखौ खिनो होआ हासुनो होआ खानानै दोननो नोंखौबो खानानै दोनलांसै नै नों आंखौ थगायबाय आंखौ निमाहा हो मेव मेव मालाबा सैथो खामानि आरो मोजां खामानिनि थाखायबो नंखाय खोथा बुंनांगौ जायो स' बाय बाय टेक केयार मेव मेव फिर मिलेंगे फिसाफोर मानो नोंसोर बेफोरबायदि खारनो नागिरखो जों थासान्दियाव बिमा बिफा थासान्दियाव अनथला फिसा नोंलाय मालानिफ्राय बिमा बिफानि बेरेखा जाखो जायखौ फसायो बेजोंनो जों हाबा होगोन ना बेबायदि दा खालाम फिसाफोर बिमा बिफा थासान्दियाव मिथिबाय बेबायदि खारलायनो नाङा खारनानै बेलेग जायगायाव थाहैगोन मा जागोन मा लोंगोन नोंसोरलाय गोजाननि हाजोखौ बयबो मोजां नुहुरो फिसाफोर खाथियाव थांबासो हारां हाथां जायो मिथिबाय थिग बिदिनो नोंसोर खारनानै थाहैगोन सानसेल'सो मोजाङै थागोन बिनि उनाव मा जागोन मा थागोन सोर मिथिगौ ओरैनोबा बर'फोरा गोजानाव थाहैनानै बेसेबां मा जादों मिथिगौना नोंसोरो सन्थला फिसा दे बिहामजोखौ लादो आरो थुदो न'आव जोङो नोंसानि बिमा बिफाखौबो लिंहरखाबाय मा आइखौलाय मानो लिंहरनांगौ जाखो आइमोनखौ लिंहरनाङामोन ना मानो लिंहरनाङा जाखो नोंसानि आइ आफामोनखौबो खोन्थानोसै डाइरेक्ट लांनानै हाबा होखानोसै नोंसोर सानैखौ मा नोंसोरो जों सानैखौ हाबा जानो नागिरदों सानदों नामा जों सानै हाबा जानो नागिराखै मा अब्लालाय सोरजोंसो हाबा जानो नागिरदों आं रावजोंबो हाबा जानो नागिराखै रावजोंबो हाबा जानो नागिराखै रावजोंबो दोनखारलायाखैलै नोंसोरलाय माखौ एसेबां टेनसन लादोंब्रा
मा होनखो रावबो रावजोंबो हाबा लानो नागिराखै बेखौनो सन्थलाया बिहामजो लाबोबाय होननानै गामियाव खोन्थाजोब्बाय जों बोरो थगालिया थाथिखिया बोरो दाउज्रोमा नाय आंजों हासिबजोंनो जारि गोनां मा बिफानि गन्थं हाग्रा बेखौसो फोरोंदोंमोन आं नोंनो उन्दैनिफ्राय हा नोमाजोंबा मा बिफानि मान सनमान जानोसो नोंखौ खांदोंमोन बादोंमोन फेदेरदोंमोन आं होमबालाय नोंसोरालाय मानोथो आंखौ बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरो नोंनि आखला मोजां मोनबालाय आंलाय मानोथो बोराय हौवानो हरनोमोन नोंखौलाय आरो हौवायालाय सोर सासेया सोरमोन दोनखानो लांनो नागिरनायालाय नैबे सन्थलायासो जाहैलायबाय थगायदों आरो बिदिबालाय खारनो लुगैनानै होमबा लांखादो आं हले लांला आरो जाय न' लांगोन बोराय हौवानोसो हरगोन आं दे फिसाफोरालाय मोजां मोनलायबाय जेब्ला लालायथोंसै दे जोंहालाय आरो माथो बुंबावनो जोंबो बिहामजोखौनो लांगोन दे बुरदे आंखौ मानो खिन्थाखोब्रा नोंलाय आफाखौ बिदि हेगार जायालै माल गारियाव थांनो ओंखारदो बियो आरो बिमा बिफानाव थांफिनबाबो बोराय हौवानो हाबा हरगोन बेनिखायनो नोंखौनो बुंबायब्रा दस्ति मालायनि हिनजाव बासायनायाव दिन थांसिगोनलै आं दे नोंथाङा गाज्रि मोनाबा नों फिसाजोखौ जों दानो लांखानोसै दे फिसाजोआ दोनखारबोबाय होननानै बरना मोनखाबाय जेब्ला आरो आंलाय माथो न'आव लांफिनबावनो दे लांदो आरो आयै आंबो नोंजों थांफिननो ओमफ्राय बोराय हौवाजों हाबा जाया आं थांफिनबाबो दे माथो खालामबावनो आरो नोंनि बे अख्राजोंलाय जेब्लाबो अख्रा गावनि साननाय बायदिल' लुगैयो बिमा बिफानि साननाय बायदि मालाबाबो जाफुङासै दे मोजाङै थांदो मोजाङै रायजो जाहैदो दे फिसा ओंखारदो सन्थला थुदो थांनोसै न'आव बिमा माथो खालामबावनो आरो फिसा हिनजाव सानसे ना सानसे मालायनि न'आव थांखानांगोन थेवबो दुखु मोनो आरोहाय उन्दैनिफ्राय खांनाय बानाय फेदेरनाय बेबायदिनो हरखाबनो थाङोबा बयनिबो बिमाया दुखु मोनखायो फैफिननोबो नागिरबायमोन नाथाय मारै लाबोफिननो खेबनै खारसननाय दोनखारनाय गामिनि मानसिफोरा मा बुंगोन बेनोथ' जाबाय आरो हाफां आं फैबाय नोंलाय सोर जालायखो आरो आं नारजि बुदां हाफाङालाय बोरो हाफाङा थांबाय हौवानाव खारसनहैबाय मा होनखो हाफाङा खारसनहैबाय नाथाय हाफाङाथ' आंजोंसो दोनखारलांनो गोनांमोन आयु बिफा रोंलां नोंसाजोनि आखलखौ सोरजों खारसननायजों सोरजों हाबा जादों सोरजों हाबा जानो नागिरदों खोन्थालाय सोरबा सन्थलानो जागोन बिफा मा खोनादों बेफोरखौ हाफाङा खारसनहैदोंमोन सोरजोंबा दोनखारहैदों सोरजोंबा हाबा जानो नागिरदों सोरजोंबा आं बुजिनो रोंला बे गथ' सासेखौ थांलाय खबर लाहैलाय मोजाङैनो हाफां फिसा आंनि थाखायनो जाजोबबाय बेफोर गासिबो बोराय हौवानो हरनो नागिरनायनि थाखायनो थांलाय बिफा नाहैलाय र' होमबा आं थांनि नारजि बहा खारगासिनो नोंलाय दंफाव नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे जादों खोन्थालाय डाइरेक्ट सन्थलानि न'आव ला दंफाव जागोन नारजि बोरै बेफोरबायदि जाखो नोंसोरलाय माथो मैया दोनखारलांनोसो गोनांमोन दिनैलाय मा खारलु खारला जाखो बुजिनाय मोनासै आं बे हाफाङालाय बहाथो दङ बिराद लं स्ट'रिलाय दंफाव उनाव खोन्थासिगोन जायखिजाया सन्थलानि न'आव माबार लादो